ये दिव्यांग लोग खेलकूद में भी हिस्सा लेते हैं क्या? खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया वाराणसियाव विकसित भारत संकल्प यात्रा हाबाफारियाव गावनि दावबायहैनायाव दिव्यांग गजनंफोरनो मोगा-मोगि खालामना गावनि दावबायहैनायखौ मिथिहोयो आरो गावबा गाव माबोरै थांना थानायनि लामाखौ सायख'नो हागोन बेखौ दिन्थिफुङो आरो लोगोसे मिथिहोयो। बाकी उपकरण के संबंधी जो भी जरूरतें पड़ती है हमको। क्या दुकान चलाओगे? सर CSC का चलाते हैं अपना, उसी में स्टेशनरी डाल रहे हैं। अच्छा, तो कितने लोग आते हैं CSC सेंटर पे? सर काउंट तो नहीं करते, फिर भी आ जाते हैं 10-12 लोग दिन भर में आ जाते हैं आराम से, कि हमारी जीविकोपार्जन होता है। तो महीने भर में कितनी कमाई हो जाती है? सर काउंट नहीं। अच्छा मत बताइए, कोई इनकम टैक्स वाला नहीं आएगा भाई, कोई ऐसे करते है क्या? जो भी होता है अपने नहीं, आपको लगता होगा इनकम टैक्स भेजेगा मोदी? नहीं सर, ऐसी बात नहीं है सर। इनकम टैक्स भरना पड़ेगा, कमाते होंगे। गाहाय मन्त्रि मदिया उत्तर प्रदेशनि वाराणसियाव काशी तामिल संगममखौ बिबुंथि होयो। मेलानि बिबुंथियाव गाहाय मन्त्रि मदिया हाबाफारियाव गासै हेफाजाब थानायफोरखौ गुदुं गोसोजों बरायो आरो बैसोरखौबो साबायखर होयो जायफोरा तामिलनाडुनिफ्राय नुजाथिफैयो। से बना काशी तमिल संगमम की परिदृश्य को दिखाता ये प्रतीक चिन्ह भी उपहार स्वरूप माननीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद। माननीय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 8थि आसाम आबाद प्रदर्शनी दिन्थिनाय 2023 नि मिडियाजों मोगा-मोगि खालामना बाथ्रा सावरायमेल खुंदों। बे मेलाव मुश्री शर्माया बुंदों आबाद प्रदर्शनी 3 सानालागै रायजो राजाफोरनि दिन्थिनाय जागोन। বিশেষকৈ অসমৰ বহুত পৰম্পৰাগত সামগ্ৰী, নেমু টেঙাৰ বিভিন্ন ভেৰাইটি, ধানৰ বিভিন্ন ভেৰাইটি, মাছৰুমৰ বিভিন্ন ভেৰাইটি, ফুলৰ বিভিন্ন ভেৰাইটি, টিৰ বিভিন্ন ব্লেন্ডিং প্ৰডাক্টছ। মই ভাবোঁ যে ৰাইজে চাই খুব ভাল পাব এই প্ৰদৰ্শনীখন। 3 দিন প্ৰদৰ্শনীখন থাকিব। मैया गिबि मावख'आव मुश्री प्रमोद बर'आ गरेस्वराव मुंख्लं सुजित नार्जारिनि मेम'रियेल अडिट'रियामखौ अन्थाइ खाम्फा गायसनो लोगोसे एबसु आरो बर' साहित्य सभानि सोद्रोमाफोरजों मोनसे जथुमा खुङो। BTC-नि जौगानाय आरो सुबुंफोरनि राहा बायदि बायदि बाथ्राखौ बे सावरायमेलाव बिथाङा सावरायो। गाहाय मन्त्रि PM मदिया उत्तर प्रदेशनि वाराणसियाव 19,150 करोड़ रांनि बांसिन गोदान जौगाखां आयदा दाफुंनायनि बाथ्रा होयो आरो गाहाय मन्त्रि मदिया बुंबावो UP-नि जौगानायनो हादोरनि जौगानाय होनना। अपने उत्तर प्रदेश के माननीय मुख्यमंत्री जी से अनुरोध करती हूँ कि कृपया आए, हमारे माननीय प्रधानमंत्री जी का स्वागत करें, अभिनंदन करें। श्रीनगर सहरनि बेमिना ओनसोलाव थांनाय सप्तायाव सासे पुलिस मावसुमानि सायाव गाग्लोबनाय लोब्बा गोनां 3 हाइब्रिद उदखारिफोरखौ ग्रेप्तार खालामो। जम्मु काश्मीरियान पुलिस बिथोनगिरि DGP RR भेना रबिबारखालि बेनि खौरां होयो। पुलिस फोरमायनाय बायदिब्ला जायफोरा गाग्लोबो आरो बिनि उनाव नेम खान्थि बायदियै थांना थाफिनो बिसोरखौ हाइब्रिद उदखारि बुंनाय जायो। आर्टिकल 370 नि सायाव फैनाय सुप्रिम कर्टनि थांखिनि सायाव PM नरेन्द्र मदिया रिएक्शन होदों। बिथाङा बुंदों सुप्रिम कर्टआ बे बाथ्रानि सायाव गनायथि होदों दि दरसे हादोराव जेबो रोखोमनि मोननै बिधान सोलिनो हाया। आर्टिकल 370 खौ बोखारनाया बबेबा राजखान्थिनिख्रुइ बांसिन जम्मु काश्मीर आरो लद्दाखनि सुबुंफोरनि थाखाय गोनांथारमोन। आर्टिकल 370 खौ बोखारनाया सुबुंफोरनि जौगाखांनाय आरो बिसोरनि जिउनि रैखाथिनि थाखाय गोनांथारमोन। बेखौ माखासे नखरफोरा गावसोरनि राजखान्थि सर्तनि जाहोनाव बन्द खालामना लाखिदोंमोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जरहाटआव मावफुं जानाय बिथांखिफोरनि थाखाय दावबायहैदों। गसाइगावआव रामकृष्ण मिशननि 125थि गायसनथाइ सान फालिदों। BTC सुक्तिनि उनाव फैनाय हादर माहारिफोराबो हानि पाट्टा मोनगोन होनना BPF-नि हाग्रामा महिलारिया फोरमायदों। हादोरगिरि जाफिनोब्ला आमेरिकानि जारिमिनाव नुनो मोनै खामानिखौ मावगोन होनना बारग' हादोरगिरि ट्राम्पआ बुंदों। आमेरिकानि बारग' हादोरगिरि आरो रिपाब्लिकान हादोरगिरि मासिनि बिजाथि डनाल्ड ट्राम्पआ 17 दिसेम्बराव बुंदों 2024आव फिन बिसायख'थियाव देरहासार जायोब्ला आमेरिकानि जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन बिसायख'थिनि योजना बानायदों। रेन नेभादायाव मोनसे रेलियाव
बिथाङा आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेनखौ इउएसनि जारिमिनाव बयनिख्रुइबो गाज्रिसिन आरो बयनिख्रुइबो गेना खान्थिसिन हादरगिरि होननानै बुङो। सिगां फारसे ट्राम्पआ बुङोदि सोमोनांथाव लाख लाख आयेन बेरेखा गुबुन हादरफोर थाफैनायखौ नोजोर होनानै बियो सरासनस्रा गियान एबा बुजिनो हानायदि जेब्ला फिन बिथाङा सायख'जागोन अब्ला आमेरिकानि जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन एक्साइल अपारेशन जागायगोन। गावसोरहा गुबुन लामाबो थानाय नङा आरो बेखौ खालामथारनांगोन। व्हाइट हाउसआव गावनि गिबि सानावनो बिथाङा बाइडेननि खुथायनि लाबोनाय सिमा गोनां खान्थिफोरखौ फोजोबगोन आरो आयेन बेरेखा गुबुन हादरारि हानजा हिंसायारि खैफोदआ जेब्लाबोनि थाखाय इउएसनिफ्राय गासैबो मिबथिजानाय आरो सन्देह खालामजानाय हानजाफोरनि सोद्रोमाफोर, ड्राग डिलारफोर एबा कार्टेल सोद्रोमाफोरखौ होस्रांनो थाखाय गुबुन हादरारि शत्रु एक्ट लाबोगोन। ज' बाइडेन आरो डेम'क्रेट पार्टिया जायखिजाया जेंनाखौ सुस्रांनायाव फेलें जादों। थारैनो हादरनि जारिमिनाव बाइडेनआ बयनिख्रुइबो गाज्रिसिन जाफुंसारै आरो गेना खान्थि हादरगिरि। बेनि सानसे सिगां 16 दिसेम्बराव ट्राम्पआ बुंदों दि आयेनारि लेखा बिलाइ गैयै गुबुन हादोरारिफोरा थाफैनानै जोंनि हादरनि थैयाव बिस लागायदेरबाय। बिथाङा निउ हेम्पशायारआव मोनसे अभियान हाबाफारिनि समाव बे बिबुंथिखौ होयो, जेराव बिथाङा आयेन बेरेखायै आमेरिकानि सिमना बारना हाबबोनो नाजानायफोरनि रेकर्ड थिसनजानाय अनजिमाखौ लाना सावरायदोंमोन। दिनैनि रादाब एसेनोसै। गोजोन्थों।